गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय दिनै जों क्लास 10 नि मेथ्सनि सोंनाय बिदां 4.1 एक्सारसाइज 4.1 नि सेकेंड क्वेश्चननि फर्स्ट क्वेश्चनखौ जों सल्व खालामगोन सिगांनि भिडिअआव नोंसोरनो नम्बर 1 आव जेसेबां क्वेश्चन्स दंमोन बे गासैखौ सल्व खालामनानै होखांबाय जुदि नोंसोर नायनोब्ला बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक मोनगोन बहाय थांनानै नाय सो नम्बर 2 नि 1 आव मा दङ जों गिबियावनो क्वेश्चन्सखौ बुजिना लाग्रोनि मानाय मोनसे आयतारि दब्लायनि दब्लायथिया 528 मीटर स्क्वायर दब्लायनि लावथाया मिटाराव बिनि गुवारनि 2 फाननि 1 बांसिन बे थासारिखौ जौगानाय समानथायनि महराव फोरमाय सो इंग्लिश मीडियमनि क्वेश्चन्सखौ नायग्रोनि आं क्वेश्चन्सखौ बुजायगासिनो दं नोंसोरनो रिप्रेजेंट द फलोइंग सिचुएशंस इन द फॉर्म ऑफ quadratic equation okay the area of a rectangle float is 528 meter square the length of the float in meters is 1 more than twice its breadth. We need to find the length and breadth of the float. जोङो length आरो breadth दिहुननांगौ होनदों नाथाय जों बेखौ दिहुननाङा नोंसोरो नैबाव बुंखादों represent the following situations in the form of quadratic equation. सो बेखौ बुजिनायनि सिगां जों क्वेश्चन्सखौ गिबियावनो बुजिना लाग्रोनि होनबा साबसिन जागोन मा होनना बुंदों मोनसे आयतारि दब्लायनि दब्लायथिनि खोथा बुंदों होनबा जोंहा आयतारि दब्लाया मा महरनि जायो नै बिदि महरनि जायो नोंसोर दायो नैबे बिजाबखौ नुदों बुकखौ नुदों बे मोनसे मा आयतारि दब्लायनि मोनसे महर दैट इज बियो मोनसे मा रेक्टेंगल फ्लट माने बे आयतारि दब्लाय माने बे मोनसे बे महरनि मोनसे दब्लाय ओके नैबे जोंहा लावथायजों लावथाय समान जागोन बेखौ जों अरथाय होनना बुङो अरथायजों अरथाय समान जागोन माने जुदि बे 5 मिटार बा बेबो 5 मिटार जागोन बे 8 मिटार बा बेबो 8 मिटार जागोन होनबा आयतारि दब्लाया मा महरनि जायो रेक्टेंगल फ्लटआ नैबे महरनि जायो दा बाव मा होनना बुंदों जे बेनि दब्लायथिया 528 मीटर स्क्वायरनो दब्लायथि माने बे बेसे जायगा आवग्रिना लादों बेनि एरिया ओके 528 मीटर स्क्वायरनो होमब्ला बाव मोनसे खोथा बुंबावदों बिसोरो जे बे दब्लायनि लावथाया गुवारनि 2 फाननि 1 बांसिन माने द लेंथ इज 1 मोर देन ट्वाइस इट्स ब्रेथ बुजिदोंना बाथ्राखौ नाय आं बुजायगासिनो दं बे मोनसे आयतारि दब्लाय जायखौ जों जायनि दब्लायथिया 528 मीटर स्क्वायर होननानै हमना लाबाय जों जायनि एरियाया ओके क्वेश्चन्सआव मा होनना बुंदों नैबिनि जा लावथाय बे लावथाय बिनि लावथाया नैबेखौ अरथाय होनना बुङो दे ब्रेथ होनना बुङो बेखौ नैबे लेंथ बे ब्रेथ लावथाया अरथायनि 2 फाननि बेसेबांसिननो 1 बांसिन 2 फान माने मिथिगौ ना नोंसोरो जुदि बिनिफ्राय बिसिम जोङो हमना लाबाय बेसे मोनखो जोङो 10 सेन्टिमिटार मोनबाय जोङो 15 सेन्टिमिटार मोनबाय 15 सेन्टिमिटार ओके होमबा लावथाया बेसे जागोन फाननैबा बेसे जागोन लावथाया 30 सेन्टिमिटार जागोन फाननै होनबा बुजिबायना एबार नै बियो 15 सेन्टिमिटार जायोब्ला बियो बेसेबां जागोन 30 सेन्टिमिटार जागोन माने 15 मोननै जागोन ओके स' आं सानो नोंसोर बुजिबाय आं खनसे बुजायबावनि अब्लाबो जुदि बियो लावथाया नैबे अरथायनि फाननै होनना बुङोब्ला बियो 15 जायोब्ला बियो बेसेबां जागोन 30 जागोन राइट आरो मा होनबावदों नाथाय 1 बांसिन बावदों 1 बांसिन माने 1 बारा 30 नि 1 बारा माने बेसेबां जागोन 31 जागोन बुजिबाय बयबो बहाय नाय बियो 5 मिटार बा बियो बेसेबां जागोन 10 मिटार जागोन बियो फाननै नालाय 5 + 5 नाथाय मोनसे बारा होनदों मोनसे बाराबा जों +1 खालामनांगोन ओके बुजिबायना बयबो क्लियार स' जोंखौ मा होनना बुंदों लावथाय आरो अरथायखौ दिहुननो थिनदों बिसोरो लावथायनि जखा आरो अरथायनि जखा नाथाय गोसोआव लाखि सोंनाय बिदां 4.1 नि नम्बर 2 आव जोंखौ लावथाय आरो अरथाय बेखौ जोंखौ दिहुननो होआखै बिसोर बुंदों बुंनायालाय क्वेश्चन्सआव जे लावथाय आरो अरथायखौ दिहुन नाथाय बेयाव दिहुननाङा नोंसोर लावथाय आरो अरथाय दिहुननाय बेखौ 4.2 निफ्रायसो मोनगोन जास्ट बेखौ मायाव फोरमायनो थिनदों बिसोरो नोंसोर क्वेश्चन्सखौ नायबानो मिथिगोन मायाव फोरमायनांगौनो क्वाड्रेटिक इक्वेशन माने जौगानाय समानथायनि महरावल' फोरमायनांगौ स' जौगानाय समानथायनि महरा माबायदि आं बेखौ नोंसोरनो सिगाङावनो क्वेश्चन नम्बर 1 आव फोरोंखादोंमोन स' नायसै जों बेखौ बोरै सल्भ खालामगोन
आं सानो नोंसोर कुवेश्चन्सखौ बुजिबाय कुवेश्चन्सखौ जुदि बुजियाखैब्ला बोनानै नायफिनबानो जाबाय भिडिअ ओके स' नाय जोङो हमनानै लानोसै हमबाय लेट इंलिश मिडियामफोरना लेट लिरदो बर' मिडियामफोरना हमबाय लिरबानो जाबाय आयतारि दब्लायनि लावथाय स' इंलिश मिडियामफोरना लिरबानो जाबाय the length of rectangular plot आयतारि दब्लायनि लावथाया बि जों बेखौ बेसे हमसै x मिटार होननानै हमना लानोसै बिसोर मिटाराव होदों दै मिटाराव सरि 1 मिनिट लावथायखौ हमबा जानाय नङा बेवहाय जिहेतु बिसोरो अरथायनि हेफाजाबैसो लावथायखौ होदों ओंखायनो जों बेखौ लावथाय होननाबो जानाय नङा अरथाय जायखौ जोङो ब्रेड होनना बुङो ओके ब्रेड the breadth of rectangular plot B बेसे हमखो जोङो x मिटार होननानै हमना लाबाय बुजिबायना बयबो जोङो नैबे लावथायखौ x हमबाय दै बेखौ x मिटार होननानै हमबाय होमबा बियो बेसे जागोन therefore आयतारि दब्लायनि लावथाया जागोन so English मिडियाम होनना लिर therefore the length of a rectangular plot will be बेसे जागोन दानिया फैदो आं दहायनो बुंखादों जे लावथाया जुदि 15 बा अरथाया बेसेनो 30 + 1 माने फाननै जोंहा जिहेतु अरथायखौ x होननानै हमना लाबाय नैबेखौ x हमना लाबाय दा मा होनदोंमोन लावथायखौ बिनि फाननै माने मा 2 माल्टिप्लाइ खालामबानो जाबाय 2 सानजाबानो जाबाय x आ जाबाय अरथाय 2 आ जाबाय माखौ बुजायदों फाननै 2 टाइम्सखौ बुजायदों ट्वाइसखौ बुजायदों ओमफ्राय मोनसे बारा होनना बुंदों मोनसे बाराबा +1 खालामबानो जाबाय एन्सारा जागोन मिटार स' मिटारनि जायगायाव जोङो m बो लिरनो हायो नो डाउट ओके स' बुजिबाय जानांगौ जुदि बियो 30 ब्ला सरि 15 ब्ला बे बेसेबां जागोन 30 + 1 जागोन फाननैनि मोनसे बारा नालाय होमबा बे जुदि x ब्ला बे बेसेबां जागोन 2x + 1 जागोन ओके स' दानिया फैदो जोंनो मा होनाय दं according to questions ओके सोंलु बायदिब्ला बर'नि बिदि लिरदो इंलिश मिडियाम होनानै बिदि लिरदो according to questions आयतारि दब्लायनि दब्लायथिखौ बेसे होनाय दं बिसोरो 528 मिटार स्क्वायर एरियाया दब्लायथिखौ जोंनो होदों 528 मिटार स्क्वायर that is एरिया होनबा आं बुजायखाबाय एरिया माखौ होनना बुङो बेसे जायगा आवग्रिना लादों दे बे मोनसे आयतारि दब्लाय नङा होमबा दा नोंसोरो नैबे बर्डखौ नुदों बियो एसे आयतारि साइजनि जायखुनु हक बे बिजाबा आयतारि साइजनि जोंहा बियो बेसे जायगा आवग्रिना लादों जों बेखौ दब्लायथि एरिया होननानै बुंनाय जायो होमबा बिनि दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया बेसेबांमोन गोसोआव दंना नोंसोरो आयतनि जायखिजाया आयत महरनि जायखिजाया रेक्टेंगल महरनि दब्लायथि दिहुननाय फर्मुलाखौ गोसोआव दंना आं कुइसन्स खालामनो सानदों नोंसिनाव बे मोनसे आयतारि दब्लाय नैबेखौ जोङो लावथाय जायखौ जों L जों फोरमायनाय जायो बेखौ अरथाय बेखौ B जों फोरमायनाय जायो होमबा बिनि दब्लायथिनि फर्मुलाया बेसे बिनि दब्लायथिनि फर्मुलाया L × B गोसोआव लाखिदे जायखिजाया आयतारि दब्लायनि दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया L × B होमबा बे नैबे बिजाबनि बे बुकनि दब्लायथि दिहुनोबा नोंसोर मा फर्मुलाखौ बाहायगोन L × B फर्मुलाखौ बाहायगोन स' सोंलु बायदिब्ला आयतारि दब्लायनि दब्लायथिया बेसे 528 मिटार स्क्वायर ओके आयतारि दब्लायनि दब्लायथिया आयतारि दब्लायनि दब्लायथिया माने आयतारि दब्लायनि दब्लायथिया
बेसेमोन जोंहा 528 मिटार स्क्वायर ओके स' फर्मुलाखौ गोसोआव थाखाबाय जानांगौ नोंसोरो आयतारि दब्लायनि दब्लायथिया माने एरिया of rectangular plot is बेसे होनाय दङ 528 मिटार स्क्वायर आच्छा बेखौ थाथोंसै मिटार स्क्वायरखौ जोङो नाङा होमबा आयतारि दब्लायनि दब्लायथिखौ जोङो 528 मिटार होखानाय दङ जोंनो ओके जोंनो बेखौ होखानाय दङ होमबा आयतारि दब्लायनि दब्लायथि माने माखौ होनना बुङोमोन आयतारि दब्लायनि दब्लायथि माने एरिया अफ रेक्टेंगुलार प्लट माने मा लावथाइ लिरथ'नाङा नै आं बुंना होग्रोनि लावथाइ इनटु अरथाइ फर्मुलाया मामोन मिथिगौ ना लेंथ इनटु ब्रेथ जेब्ला जोङो लेंथ इनटु ब्रेथ माने लावथाइजों अरथाइजों जोङो जेब्ला सानजाबो माल्टिप्लाइ खालामो अब्ला जों आयतारि दब्लायनि दब्लायथिखौ मोनो होमब्ला आयतारि दब्लायनि दब्लायथिया माखौ होनना बुङो लावथाइजों अरथाइजों सानजाबना मोननायखौ होनो ओके लेंथजों ब्रेथजों सानजाबना मोननायखौ माल्टिप्लाइ खालामना मोननायखौ होनो होमब्ला जे बावहाय जे बुंदों बिसोरो आयतारि दब्लायनि दब्लायथिया 528 होनना बुंदों एरिया अफ रेक्टेंगुलार प्लट इज 528 होनना बुंदों होमब्ला जों ओंखायनो जों मा लिरनो हायो लावथाइ इनटु अरथाइ लावथाइया बेसे आच्छा अरथाइखौ लिरनोबा जेबो नङा अरथाइया बेसे x लावथाइया बेसे 2x + 1 इकुवेल टु मा जागोन 528 जागोन बुजिबाय ना बे जाबाय अरथाइ दैट इज द ब्रेथ एन्ड बे जाबाय मा लावथाइ दैट इज द लेंथ अरथाइजों लावथाइजों सानजाबना मोननाय माने आयतारि दब्लायनि दब्लायथि माने एरिया अफ रेक्टेंगुलार प्लट जिहेतु एरिया अफ रेक्टेंगुलार प्लट माने मा आयतारि दब्लायनि दब्लायथि माने मा लावथाइजों अरथाइजों सानजाबना मोननाय लावथाइजों अरथाइजों सानजाबनानै मोननायानो मा जागोन आयतारि दब्लायनि दब्लायथि नाथाय बेसे आयतारि दब्लायनि दब्लायथिया बेसे होनाय दंखायो 528 थारमाने x जों 2x + 1 जों माल्टिप्लाइ खालामनानै मोननाया बेसे 528 क्लियार जाबाय बे जाबाय माखौ फोरमायदों बे जाबाय आयतारि दब्लायनि दब्लायथिखौ फोरमायदों नाथाय बियो माजों समान जागोन जिहेतु जोंहा होखानाय दं नालाय ओंखायनो बियो 528 जों समान जागोन क्लियार होमबा नायदो जों बेवहाय नैबे फर्मुलाखौ बाहायबाय दै L * B बा B * L जेबो नङा होमबा नाय x जों बेजों माल्टिप्लाइ जागोन x जों 1 जों माल्टिप्लाइ जागोन माने सानजाब जागोन x जों 2x जों माल्टिप्लाइ जाबा मा जागोन 2x² जागोन x जों 1 जों माल्टिप्लाइ जाबा x जागोन बुजिबायना बयबो होमबा नाय बेखौ आं बिथिं बारहोबा मा जागोन बियो -528 बिथिंथ' रावबो गैला बिथिंबो थाबाय 0 थाबाय स' एन्सारा जोंहा बेवहायनो जोबहैगोन दै मानो जोबहैगोन जोंखौ मा महराव फोरमायथिनदों जौगानाय समानथाइ महराव फोरमायथिनदों जौगानाय समानथाइ माने क्वाड्रेटिक इकुवेशनाव फोरमाय होनना बुंदों जोंखौ रिप्रेजेन्ट खालाम होनना बुंदों जौगानाय समानथाइ महराव फोरमाय होनदों नालाय जोङो एन्सारखौ बावनो दोननांगोन जोंहा जौगानाय समानथाइया मा महराव थायोमोन नैबे फर्माव ax² + bx + c = 0 बे महराव थायोब्लानो जों बेखौ मा होनना बुङो जौगानाय समानथाइ महराव दं बा इट इज इन द what quadratic equation form होमबा बे दंना नङा नै a नि जायगायाव 2 दङ x जों थाफानाया 1 a जायो x जों थाफानाया x जों थाफानाया b जायो बाव x जों मा दंफायो 1 दंफायो हारसिं थानाया c जायो c नि जायगायाव मा दङ -528 स' बेखिनियानो एन्सारा जेब्ला नोंसोर 4.2 आव थांगोन ना अब्ला बिनिफ्राय आरोबाव जोङो बानायलांबावनांगोन दायो 4.1 आव नोंसोरखौ बिसां खालामनानै दोननो होदों आं सानो नोंथांमोना बुजिबाय जुदि बुजियाखैब्ला भिडिअखौ गले गले बोना नायफिनबानो जाबाय स' उननि भिडिअआव लोगो मोनगोन गोजोन्थों आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला थेंक इउ स' माच